खुलुमबाय बयनिसिमबो आरो नैबे आंनि गोदानै फैनाय चेनेलजों बयखौबो फिन बरायफैनाय जाहैबाय। दासो लोगोफोर नै जोङो माने ब्लक गाथानिफ्राय थानो नागिरदोंमोन। दायो जोङो नै माने अखा हानायखाय जोङो ओंखारनो मोनाखिसै। फुरा अखा हादों दा आसामाव नैबे जोंनि कुसुगाव ओनसोल खाथियाव जादों आरोना, फुरा जिरन गैयै हाखादों। दा बाना जागोन ना मागोन खुनु सानस' हाया। सनन्थावना नेनानै थादो, गाबोन अखा नायबानो जाहाथे बानाफोर जादोंबा खेबनानै हगारगोन। आरो लोगोफ्रा अननानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो, कमेन्ट हरनो दाबाव, जाहाथे मोजां बिदिनो खौरां लानानै फैबाय नोंथांमोनहा बयबो नुनाय बायदि जानै नैबे बिथाङाबो लोगोसे दंमोन जोंजों। माने जोङो ब्लक खालामनो सानदोंमोन, नाथाय जोङो न'निफ्राय ओंखारनो हायैनि जोङो थांनो मोनासै आरोना। माने जों बेयावनो ओरैनो इन्टारेस्ट थाबाय। आरो जोंहा गारि मटर गैया, जोंहा टट'आवनो जोंहा बिदिनो टट'जों थांनानै माने जोङो ब्लक आथायनाय जायो, गैया जोंहा न'खराव। लोगोफोर एसेनोसै, नायलांदो लोगोफोरा बिराद अखा हादों नै फुरानो।